जों हेफाजाब होग्रो जायोब्ला जों फोरबोनिफ्राय हेफाजाब मोनफिनगोन। दुखुनि दानाव जुदि एसेसो आखाइ फोलावनाय थायोब्ला नों हेफाजाब होनाय थायोब्ला अब्ला नोंनि थाखाय फोरबोआ गावनि हेफाजाब होग्राखौ दैदेनहरगोन। मावदो आरो मिनिस्ट्रिया मावदो होननानै बेखौ बुंबाय। हालेलुया, प्रेज द लर्ड। बोसोन बिजाब 11:25 होनदों, होग्रा जा नोंहा बांलांसिनगोनसो, माने गुबुनखौ हेफाजाब हो नोङो हेफाजाब मोनफिनगोन। प्रेज द लर्ड। जोङो होग्रा जायोब्ला जों मोनफिनगोन। मानो होनबा नोंनिफ्राय जामलांबाय थानाया नोंनाव जुदि गलांनाय गैयाब्ला हाबफैनायबो गैया, आरो नोंनिफ्राय गलांनाय दंब्ला हाबफैनायबो दङ। दैखरनि दैनि निज्राया जेसेबांनो गलांगोन एसेबांनो सिंनिफ्राय गबोबाय थागोन, नंगौना नङा? दैखरनि दैनि निज्राया, दंखलनि दैया जेसेबां नागोन एसेबांनो ओंखारगोन। नाथाय जों जुदि रावनोबो होथाराब्ला, जोङो रावखौबो हेफाजाब होआब्ला नोंबो हेफाजाब मोननाय नङा। दा जोङो मा होनो, जों हेफाजाब होग्रो जायोब्ला जों फोरबोनिफ्राय हेफाजाब मोनफिनगोन। दा थिग बेबायदि नोङो बयखौबो दुखुनि दानाव जुदि एसेसो आखाइ फोलावनाय थायोब्ला, नों हेफाजाब होनाय थायोब्ला, अब्ला नोंनि थाखाय फोरबोआ गावनि हेफाजाब होग्राखौ दैदेनहरगोन। प्रेज द लर्ड। दा बेनिखायनो जोङो इसोरनि आशीर्बादखौ आवथिनाया, इसोरनि आशीर्बादखौ मोननो हास्थायनाया जों रोखोम रोखोम दङ। जोङो बिनिफ्राय नाजावग्राल' जायालासिनो जों होग्राबो जानांगौ। जुदि जोङो नाजावग्राल' जायोब्ला होग्रा जायाबा जों लुथिनाय जाबाय आरो। बेनिखायनो जों होफिननोबो नांगौ आरो फोरबोनि। बेनिखायनो बुंदों बोसोन बिजाबावहाय, नोंसोर होग्रा जा नोंसोर बांलांसिनगोन। थिग बेबायदि। दा बेनिखायनो जोङो बेफोर बिसयफोरावहाय जोङो गोसो होनोबो नांगौ, आरो अब्लासो जोङो इसोरनि रायजोखौ लुखांनो हागोन। जोङो इसोरनि रायजो लुखांनो हानायनि थाखायनो इसोरा बे सिस्टेमफोरखौ खालामदों। जेरै दशम भाग होनायफ्राबो, जे नोंसिनि मावनानै मोननाय आबादफोरनिफ्राय आंनो 10 बाहागनि 1 बाहागोखौ लाबो होननानै हुदा बिजाबाव जों मोनगोन, लेबि बिजाब, बिसान बिजाबफ्राव जों मोनगोन बेफोरबायदि। दा बेनिखायनो जोङो बे थाइजेननाय आबादफोर आरो बेबादिनो जोङो मा होनो दशम भागफोर, बेखौहाय दा जेरैहाय मा होनो जों मिज'रामाव नुदों दाखालि थांनायावहाय, ओरैबायदि बिसोरो दशम भागखौ बिराद मानिलाय मानसिफ्रा, माने ओरैबायदि दान होनायाव बिराद गोसो गुदुंथार आरो। जोंखौ पास्टरा मोनसे बिल्डिंआव लांबाय आरो, गोदान न' गिर्जा न' लुगासिनो दङ। ओमफ्राय बिसोरनि गिर्जा न' लुनायफ्रा ओरैबायदि, साख्रिबो गोजाना मानसिफ्रा, बिराद मिज'रामाव साख्रि मावनाय गोजा। बेनिफ्राय बिसोर मा खालामो, साखरिनि दशम भागफ्रा बिसोरना एकदम ज' जाजोबो आरो। दा मासाव खनसे बिसोरो दशम भागखौ लाबोजोबोयो। दरमानिफ्राय बिसोर दशम भागखौ दोनजोबनानै जमा खालामो। ओमफ्राय खालामनानै ओरैबायदि जायो बिसोरो, माने मासाव खनसे ज' जाबाय, बे फैसाया जमा जाबाय। ओमफ्राय बेखौ बिसोरजों मा खालामगोन, सोरबा जुदि माबाफ्रा गिर्जाफ्रा न'फ्रा लुखांनो हायाखैब्ला बिनि गेजेराव बिसोरनियाव मोनसे माबा जायो, सोर बेसेबां दान होनो हायो, जों बेबायदि गिर्जा न' लुनो नागिरदों, बा जों बेबायदि खामानि मावनो नागिरदों इसोरनि रायजोनि थाखाय होननानै बुङोब्ला बिसोरनि गेजेरनिफ्राय ओरैबायदि दान सफैगोन, माने दा बेखौहाय बिसोरो लाइजामफोरजों मिथिहोयो आरो। ओमफ्राय अब्ला बिसोरो माबा खालामो, बे दशम भागफोरखौ हरो आरो। दा बिसोरजों बिदिनो इसोरनि रायजोखौ लुखाङो आरो। दा नैबेबादिनो मोनसे गिर्जायावहाय थांबाय, जोंनि पास्टरनि, जोंखौ जे पास्टरा लाबथिंदों, नायबिजिरथिंहोदों। दा बिनि बिमाया साख्रि मावो आरो। दा बे न'आव जेसेबांनाखि टाइल्स दङ, बे टाइल्सखौ लागायनायावहाय बे फ्लरनि धालायनिफ्राय टाइल्ससिम जेसेबां नांगौ बेखौहाय बियो हारसिंनो हरजोबदों आरो बेबायदि। बेनिफ्राय सोरबाबा वाल मोनसेखौ लागोन, सोरबाबा सिलिंखौ लागोन, सोरबा थिंखौ लागोन, सोरबा बाथामखौ लागोन, सोरबा सिमेन्ट बानगोन, बेबायदि बानजोबो आरो बिसोरनिया। बेबायदि बाननानै लुखाङो आरो। दा जेरै जोंनावबो ट्रास्ट सेन्टारावहाय जि न'फोर लुजानाय जादों, लेट्रिनफोर लुजानाय जादों, मिज'रामनिफ्राय बिसोरो लाइजाम हरो मिज'रामावहाय, जे बिदि बिदि मोनसे आश्रम दङ, बेवहाय बिदि आसनि लानो नागिरदों, जेबो गैथारा बेसेराफ्रा बेबायदि इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बेनिखायनो सोरबाफोर दान होग्रा दङब्ला नैबे एकाउन्टावहाय सोनानै हरनो हागोन होननानै सिअ सारा गावनि एकाउन्ट नम्बरखौ होनानै दानफ्रा सफैदों आरो। ओमफ्राय गावनो दायथ' लाना मावनानै फट' साफायना हरदों आरो बेबायदि। हालेलुया, प्रेज द लर्ड। दा बिसोरनि मावनायफोरखौ नुयोब्ला जोङो सोलोंनो गोनां दं आरो। ओमफ्राय बिसोरनि गामियावहाय मावनानै जाग्रा, बोराय बुरै आबाद मावनानै जाग्राफ्रा, मा होनो बन फाननानै जाग्राफ्रा, हाजिरा मावग्राफ्रा, बिसोरबो गावसोर हाजिरा मावनानै मोननायनिफ्राय दशम भागखौ दोनो आरो। जेरै 300 मोनोबा 30 थाखाया इसोरनि, बेखौ दोनखाबाय आरो। ओमफ्राय बन फाननानै जाग्राफ्रा, बना आथिसे एसेनि गिदिर बजासे, हमनानै ला नों बेखौ 200 थाखा मोनगोन बनखौ फानोब्ला, ओमफ्राय मा खालामो,
बजासे फिसा ओरै लाबोदेरदों बिसोरो बे फिसा बजासेया 50आनो जा 100आनो जा बे बजासेया इसोरनि नामावखा बेखौ बिसोर बाहायला बे बजासे गिदिरा माने बेजों लोगोसे फिसा बजासे फैखागोन आरो बे फिसा बजासेया दशम भाग जाहैबाय बे इसोरनि बे गिदिरजों लोगोसे बेखौ फाननानै जि मोनगोन बे इसोरनो दान जाहैबाय आरो ओंखायनो बिसोरना गैया होननानै इसोरनो दान होनो हायै नङा बिसोरबो गैयिनि गेजेरजों इसोरनि दान होग्रा बिराद दंसै आरो बिसोर बेबादिनो माने नर्थ इस्टआव बिराद दङ ओरै अरुणाचलावबो बे माबाफ्रा आबरफोर दङ ओमफ्राय बिदिनो मिसिंफोर दङ बेबायदिनो गोबां बिसोर बे हाजोआरिफ्रा बिराद दान होनायाव एक नाम्बारथार आरो माबायाव क'क्राझारनि बे चक्रधरा बियो मालायनि न'आव भारा थानानै बेबादिनो मिनिस्ट्रि मावदों ओमफ्राय सानसेखालि बिदिनो बियो मा होनो 7 दिन 5 दिन थाहैदों बियो माबायावहाय साथेफ्रा सेन्टार नागालेण्डआवहाय बेवहाय बियो 7 दिन 5 दिन थानानै ओरैबायदि 7 दिन ड्राइ बियो थादों आरो ओमफ्राय ओरैबायदि प्रार्थना खालामनानै फास्टिं थादों बियो ओमफ्राय दाना जोबनायाव मोनसे प्रग्रामावहाय माने बेखौहाय गाहाम बाथ्रा होबाय आरो फास्टिंआ जोबाखै दिनै लास्ट आरो दिनै जोबसिगोन ओमफ्राय बे जोबथारनो 7 दिननियावहाय बियो गाहाम बाथ्रा होनांगौ मानसिया मानबायनाय जाबाय मानबायलायनायसो जाबाय होमबाबो बे गाहाम बाथ्रा होजानो दायथ' मोनबाय आरो ओमफ्राय थेवबो बियो इसोरनाव प्रार्थना खालामनानै मा खालामबाय गाहाम बाथ्रा होबाय आरो ओमफ्राय बिसोरो नागानि सिगांनि जारिमिनफोरखौहाय बुंबोबाय बेबादिनो नागाफ्रा सिगांहाय हाग्रा बंग्रा थाग्रा बेबादि सोदोमस्रि गैयै शिक्षा दीक्षा गैयामोन नाथाय दानि जुगाव ओरैबायदि उन्नति जाबाय आरो इसोरखौ मोननानै बिसोरो सासिन बिसोर डेभेलप जाबाय प्रेज द लर्ड दा बेबादिनो बिसोरो इसोरखौ मोननानै बिसोरनि डेभेलप जानायाव बाख्नायनायावहाय इसोरा ओरैबायदि खामानि मावबाय सासे नागा मानसि दंना बिराद मालिक बियो बेनिफ्राय बियो गावनि न'आवसो माने गावनि असे न' गैया ओमफ्राय भारा न'आवसो थानानै बियो बेबादि मिनिस्ट्रि मावो बेखौ मिन्थिबाय बेनिफ्राय रायलायनानै मा जाबाय नोंनि जायगायाव जोङो मास मोनसेयाव थांगासिनो प्रग्राम खालामहैगोन मोनसे जाबाय आरो बे नागाफ्रा ओमफ्राय बिसोरो टिम मोनसे फैदों प्रग्राम खालामनो मास मोनसेनि उनाव ओमफ्राय मा खालामबाय बिसोर बेयाव प्रग्राम खालामबाय खालामनानै मा जाबाय दाना नों जि जायगायाव जि हायाव नोङो भारा थादों बे हाया माने बहुत गुवार आरो न' गंसे दं बिदिनो गामिनि मानसिफ्राथ' बिदिनो हा सिट मोनसे प्लट दं न' गंसे दं बै सोरखौबा नेनो दोनथ'बाय बेबादिसिना गामिनि मानसिफ्रा बेबायदि बेनिफ्राय बेबादिनो मा जाबाय बे हानि मालिकखौ लिंनानै लायदो होननांबाय आरो बे नागाफ्रा बे हानि मालिकखौ लिंनानै लायदो होनना बुंबाय दानिया फैबाय रायलायबाय आच्छा नोङो बे हाखौ बैनिफ्राय बेसिमाव बेसेबां नांगौ दे बुंदोल' होनना बुंबाय मालिकखौहाय बुंनानै ओमफ्राय बेथ' फाननो गोसो गैयामोन आङो होनना बुंबाय दा नांथारगौब्लाथ' उफाय गैया ओमफ्राय आंनो इसेबांखिनि नांगौ होननानै लोगो फैसाखौ साननानै होबाय बेनिफ्राय मा सानबाय नोङो बेयाव न'आ लुदो आरो मिनिस्ट्रिया मावदो होननानै बेखौ बुंबाय हालेलुया प्रेज द लर्ड दा बेनिखायनो गासैखौबो इसोरासो होयो आरो इसोरानो जोंनो जगायनानै होयो आरो दा बेनिखायनो जोङो इसोरनि रायजोनि थाखाय जोङो आखाइ फोलावनायाव जोङो गोहैलोबो जानो नाङा आरो दा मावग्राफोरनि थाखाय जों सिन्था खालामाब्ला मावग्राफोरनि थाखाय जों हेफाजाब होग्रा गैयाब्ला मावग्राफ्राबो आवगायनो हाया दा जों थांनाय बाराव मा खालामदों बे बायहाथायावहाय मोनसे प्रग्राम लादों थांनाय फैनायनि थाखाय गारि भारायानो गैया जों मा खालामबाय मोनसे मिटिं लिंबाय दसे माने रायलायनो होननानै बेनि बिसय मा खालामनो न'खरा खावलायदों जोंखौ आंहा बेबायदि फिसाजोनि बार्थडे प्रग्राम दङ आं बेजों लोगोसे प्रार्थना प्रग्रामबो खालामनो नागिरदों आंनि न'खराव बेमारिफोर फैगोन आरो बिसोरखौ प्रार्थना खालामनांगौ बे गतिके आं मोनसे हिरिं प्रार्थनाबो लादेरनो सानदों माबायदि खालामबा मोजां जागोन होननानै ओमफ्राय बेबादिनो सानलायबाय जों रायलायबाय माजों थांबावनो दाना मिटिंखौ जोङो रायलायनायाव मा जाबाय मानसिफोरा दे सोर मा परामर्श होयो रायजो राजा नोंथांमोनानो बेवहाय मण्डलिनि दैदेनगिरि नोंथांमोनानो जोंनो परामर्श होदो जोंथ' दा मावग्राल'सो जाबाय खिन्थु थाखा फैसा गैयाबाथ' जों मावनो हालाना मा खालामबावनो होननानै प्रग्रामखौ माबायदि साक्सेस खालामबावनो दानिया मण्डलिफ्रा सानलायबाय परामर्श होबाय जे थाखा फैसा गेजेराव दंना गैया कमिटियाव दंना गैया जोङो बुंबाय जोंहा बेबायदि थाखा फैसा दा गैथ'वा बर्थमानसिम जों दा जिर' जानानै दङ ओमफ्राय बेबायदिनो जों मा उपाय बेनिखायनो नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों अब्ला बुंबाय दे जोंनि मण्डलिनिफ्राय जों 1000 होबाय होननानै सोरबा गसंबाय सोरबा बेक्तिया बुंबाय आंनिफ्राय 500 सोरबा होनबाय आंनिफ्राय माइरं 10 केजि बेनिफ्राय फैसा 500 बेबादि गोसो गुदुं जानानै होबाय आरो थाङै थुङै
बेबादिनो गासै फैसाया 10,000 जाहैदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। बेबादिनो इसोरनि रायजोआ जोङो मा होनो गैयिनि गेजेरजोंबो जों बेबादिनो मिनिस्ट्रि मावगासिनो दं आरो बेफोरबादि। बेनिखायनो जोंहा माने बाइबेलाव बोसोना बुंनाय बायदि जे गाबोननि थाखाय गाबोनआ सिन्था खालामगोन, गाबोननि थाखाय नोंसोर जिंगा दासि होननानै। जेरै दाउसिनफोरखौ नायनो बिसोर बुथुमाबो बाख्रिबो दोनथुमा होननानै, बाख्रियावबो दोनथुमा, बिसोर बुथुमखायाबो, ओमफ्राय बिसोर सानफ्रोमबो बुथुमनानै जाबाय थायो। दा बेनिखायनो जोंबो इसोरनि मावनायावहाय बेबादिनो बयबो जुदि गोसो गुदुं जानानै नैबेबादि सिस्टेमबो जों खालामोब्ला जोङो माने इसोरनि रायजोखौ लुखानायाव जोबोद हेफाजाब जागोन आरो। दा बेनिखायनो जोङो दिनै नैबे इसोरनो बुलि बावनाया, इसोरनो जोङो सालामि बावनायफोरा नैबेबादि जागोन। जेरैहाय नोंसोरो गावसोरनि इसोरखौ समायहोनो थाखाय सालामिफोर बावफैदो होनना बुंदों, माने दानफोर होफैदो होनना बुंदों। बेखौ जोङो लेबि बिजाबाव नायब्लाबो मोनगोन आरो हुदा बिजाबाव मोनगोन। दा बेबायदिनो गोबाङा सना रुफाफोर, बेनिफ्राय बोरमाफोर, मेन्दा, मोसौ, गराइ, बेफोर गासिनो जाय जेरै हाखौ दान होफैलाजोबदों आरो बिसोरो बेबादिनो इसोरनि रायजोनि थाखाय दान होफैदों आरो। दा बेफोरबादिजों इसोरनि रायजोआ समाय होजादों आरो। दा बेनिखायनो जेरैहाय सल'मन राजाया मा खालामदोंमोन इसोरनियावहाय ओरैबादि बियो बुद्धि आरो माने गियानखौ बिदोंमोन, आरो बे बिनायावहाय इसोरा बिनो होनो राजि जादों। आरो बुंबावदों इसोरा जे नोंनो धन सम्पति नांगौब्लाबो आं बेखौबो होनो राजि होनना बुंबाय, नोङो बियाब्लाबो आं बेखौ नोंनो होगोन होनना बुंबाय आरो। ओंखायनो बियो बिनि गियानखौ बिनायाव इसोरा बिराद गोसो खुसि जादों आरो। दा बेनिखायनो बियो मा जाबाय, बे गियानखौ इसोरा बिनो होबाय सल'मन राजानो। आरो मा जादों, बे गियानखौ होनायावहाय मा जादों, गोबां बिनि रायजो बेंनायावहाय सासन खालामनायावहाय बियो मोजाङै रायजोखौ सान्थि दैदेननो हादों आरो। नांलाय खमलाय गैया, दावहा नांनाय गैया, बिराद सान्थि बिसिनि रायजो राजाफ्रा रायजो जानो हादों आरो। दा बेनि रायजो खुंनायनि पद्धतिखौ नुनानै गोबां राजा रानिफ्रा बिनियावहाय बिनि गियानखौ माने दाहार लांफैलायदों आरो, गियानखौहाय दाहार लाङो। जे सल'मन राजाया बेबायदि रायजो माब्रै इसिबां मोजां बे सान्थि रायजो सालायदों, थ' जोंबो खबर लाहैनि, रायलायहैनि माब्रैहाय होननानै। दा बेबादिनो गोबां राजा रानिफ्रा बिनियाव परामर्श लाफैदों, आरो बिनि परामर्शजों बिसोर रायजोखौ सालायहैदों, आरो बिराद सान्थि बिसोरो रायजोखौ सालायनो हादों आरो। आरो बिनि गियानजों रायजो सालायनायाव बिसोर ओरैबायदि गोजोननाय जादों, बिसोरनि गेजेराव दावहा नांनायानो गैया जादों आरो बुजिनो हानाय जादों। मानो होनबा मालायनि सायाव अयनाय मावनायफ्रा गैया जालांदों आरो, गावजों गाव नायनो हालायि मेगन सालायनाया गैया जालांदों आरो। ओमफ्राय मा जाबाय, जेब्ला सल'मन राया जेरुसालेम नोगोरखौ लुखांफिननो थाखाय थांखि लादों, अब्ला बै रानिफ्रा राजाफ्रा बिसोरनो नांगौफोरखौ बिसोरनो हेफाजाब होफैदों आरो। सना हरदों, बिदिनो दाम गोसा दंफांफोरखौ हानानै होफैदों, बेबादि गोबां सल'मन राजाखौ हेफाजाब होफैदों आरो। इसोरा नै बेबादिहाय माने बिसोरनो गियान होदों आरो, मावनो हानाय गियानखौ होदों। दा जोंबो न'खरफ्रा बेबादि जुदि दान होग्रा जायोब्ला इसोरा जोंखौ गियान आरो बुद्धिजों सोफुंगोन आरो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जोंनो बुद्धि होगोन। दाउथु बादि गुरै जिबौ बादि सेलथाय होनना बुङो, बुद्धियाव थारमाने बुद्धिबान, बुद्धियावबो जानांगौ, गुरै नम्र जानांगौ। दा बेनिखायनो गुरैफोरा बोर होजाग्रा, बिसोर संसाराव गोबाव दिन थांनानै थानो हागोन होननानै बुंदों। दिनै इसोरनि रायजोआव जोङो दावगालांनो, इसोरनि रायजोआव जोङो फोजौलांनो थाखाय मावनो हानाय बोलोखौ जोंनो इसोरा होदों। आरो बे मावनो हानाय जोंनो हुदा बादि जों जुदि बेफोर नियमफोरखौ जुदि मावलाङोब्ला, आंनि हुदाफोरखौ जुदि नोंसोरो नंगौयै फालिलाङोब्ला, आंनि नियमफोरखौ फालियोब्ला, आङो नोंसोरखौ ओरैबायदि बोर होगोन, नोंसोरनि जानाय ओंखामफोरखौबो बोर होगोन, बेजोंनो नोंसोरनि रगफ्रा सोखाजागोन होननानै बुंदों। हालेलुया, प्रेज द लर्ड।